सिंगिं कम्पिटिशन आरो डान्स कम्पिटिशन लानानै फैदों। बेनिखायनो जायफोर फंबाय बिनानावमोना बे मेथाइ रोजाबनायाव आरो मोसानाय बादायलायनायाव बाहागो लानो गोसो बिथांमोना आंनिसिम भिडिअखौ दैथायहरनो हागोन। आरो जाय फंबाय बिनानावमोना बे मेथाइ रोजाबनायावहाय देरहानो हागोन बिथांमोननि थाखाय गान रेकर्डिंनि थाखाय आं सुबिदा खालामनानै होनाय जागोन आरो बिथांमोनखौ आं रेकर्ड खालामनो आरो मिउजिक भिडिअ मोसानो थाखाय सुबिदा थोंजोङै होनाय जागोन आरो बिथांमोननि थाखाय आं माखासे बान्थाफोरखौ आं होनो थाखाय थाम थिम खालामदों। बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नायजाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आंनि दिनैनि बे भिडिअखौ खालामनायनि उद्देश्यआ इसोरनि गाहाम बाथ्रा सावरायलायनायनि थाखाय नङा। आं मोनसे एनाउन्समेन्ट लानानै फैदों जाहैबाय जोंनि ख्रिस्टियान लाइमोनफोरनि थाखाय। बेनो जाहैबाय आं दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों फोसावनो सानदों दि सिंगिं कम्पिटिशन आरो डान्स कम्पिटिशन मानोना जोंनि मन्दलिफोराव जों जेब्ला नायोना जोंनि दा लाइमोनफ्रा गोबांथार बेबायदि मेथाइ खननायाव मोसानायाव गोबां दावगाबोगासिनो दं। बेनिखायनो बिथांमोनखौ गोसो फुदुंनो हागोन नामा होननानै बेबायदि इच्छा जानानै आं मोनसे फंबाय आरो बिनानावमोननि थाखाय सिंगिं कम्पिटिशन आरो डान्स कम्पिटिशन लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बे सिंगिं कम्पिटिशन आरो डान्स कम्पिटिशनाव देरहानो हागोन बिथांमोननि थाखाय आं मोनसे ग्रेट अपरचुनिटि मोनसे मोजां सुबिदाखौ आं खालामनानै होनो हागोन होननानै आं आसा खालामदों। बेनिखायनो जायफोर फंबाय बिनानावमोना बे मेथाइ रोजाबनायाव आरो मोसानाय बादायलायनायाव बाहागो लानो गोसो बिथांमोना आंनिसिम भिडिअखौ दैथायहरनो हागोन। आरो जाय फंबाय बिनानावमोना बे मेथाइ रोजाबनायावहाय देरहानो हागोन बिथांमोननि थाखाय गान रेकर्डिंनि थाखाय आं सुबिदा खालामनानै होनाय जागोन आरो बिथांमोनखौ आं रेकर्ड खालामनो आरो मिउजिक भिडिअ मोसानो थाखाय सुबिदा थोंजोङै होनाय जागोन आरो बिथांमोननि थाखाय आङो माखासे बान्थाफोरखौ आं होनो थाखाय थाम थिम खालामदों। आं बान्थाखौ मा होगोन बेखौ डिक्लेयार खालामनाय जाथ'नाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना जाय बाहागो लानो गोसो बेवहाय आंनिसिम गाव गावनि भिडिअखौ दैथायहरनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों। बेनि थाखाय माखासे क्राइटेरियाफोर माखासे नेमखान्थिफोर दं बेखौ आं दा नोंथांमोननो जोबनाय सिरियाव एसे आं फोरमायथिनानै होगोन। आरो बे बादायलायनायनि थाखाय जेबो रेजिस्ट्रेसन फिस लानाय जानाय नङा। बिथांमोना फ्रियावनो बाहागो लानो हागोन। अडिशननि तारिखआ जुलाइनि 1 निफ्राय जुलाइनि 15 तारिखनि गेजेराव नोंथांमोना आंनो भिडिअखौ दैथायहरनो हागोन। आं बेखौ आसा खालामदों। बेनिखायनो जायफोर बिथांमोना बे भिडिअखौ नायदों नोंथांमोना गाव बाहागो लायाब्लाबो नोंथांमोननि न'खरनि बा नोंथांमोननि मन्दलिनि जेन फंबाय बिनानावमोना बेखौ नुनानै बाहागो लानो हायो। बेनिखायनो आसा खालामदों हानायमानि बे भिडिअखौ शेयार खालामनानै जोंनि उन्दै लाइमोन फंबाय बिनानावमोननि थाखाय मोनसे सुबिदा खालामनानै होगोन होननानै। अब्ला बे समाव आं बादायलायनायनि माखासे नेमखान्थिफोरखौ नोंथांमोननो फोरमायथिनानै होनो सानदों जाहैबाय। बेयाव आं गिबियावनो लादों जाहैबाय डान्स कम्पिटिशन आरो सिंगिं कम्पिटिशन मोननैनिबो सेक्सननि थाखाय मिनिमाम एज लिमिटआ जाहैबाय 5 इयार्स आरो मेक्सिमाम एज लिमिटआ जाहैबाय 25 इयार्स। 5 आरो 25 इयार्सनि गेजेरनि गासैबो लाइमोनफ्रा बेवहाय बाहागो लानो हागोन। आरो मेथाइ खननायनि बेलायाव बे मोनसे बाव जुदि पार्टिसिपेन्ट्सफोरा 5 इयार्सनिफ्राय 15 इयार्सनि गेजेराव जि पार्टिसिपेन्ट्सफोर फैगोन बिथांमोना जुदि 20नि एबभ जायोब्ला आं बिथांमोनखौ मोनसे आरोबाव पार्ट खालामनानै आं बिथांमोनखौहाय बोखावनानै होनाय जागोन। नोंथांमोननो आं बे समावहाय मिथिहोखानाय जाबाय। आरो पार्टिसिपेन्ट्सफ्रा इसोरखौ खुलुमग्रा बा इसोरखौ मोनखानाय जानो नांगोन। आरो नोंथांमोना जेब्ला मेथाइ खननानै आंनो हरगोन बा मोसानानै हरगोन नोंथांमोना र' फुटेज बा र' भइसखौसो आंनो हरनो नांगोन। बेवहाय जेबो इडिट खालामनो नांनाय नङा, जेबो इफेक्ट होनो नांनाय नङा। बेनिफ्राय मिनिमाम भिडिअनि लेंथआ 1 मिनिटनिफ्राय मेक्सिमाम 3 मिनिटनि गेजेराव जानो नांगोन। नोंथांमोना बेखौ गोसोआव ला। आरो जायफोर बिथांमोना बे बादायलायनायाव बाहागो लागोन बिथांमोना फ्रेस जानो नांगोन। सोरबाफोर जुदि बेवहाय मोसाखांखाबायब्ला एलबामफ्राव बा मिउजिक भिडिअफ्राव बा बेबायदिनो स्टुडिअफ्राव रेकर्डिं खालामखांबाय अडिअ ओंखारखाबायब्ला बिथांमोनखौ अननानै आं बाहागो लानाङा होननानै बे समाव खावलायदों। मानोना आं बेवहाय जोंनि जाखांफुनाय गोदान लाइमोनफोरनि थाखाय आं सुबिदा होनो सानदों। बिथांमोनखौ इसोरनियाव माबोरै दावगालांहोनो हागोन बेखौ आं इच्छा खालामदों। बेनिखायनो अननानै जायफोर बिथांमोना सिगां मिउजिक भिडिअफ्राव मोसाखाबाय बा स्टुडिअ मेथाइ रेकर्ड खालामखांखाबाय बिथांमोना जेन बाहागो लानाङा। गोदान जोंनि फंबाय बिनानावमोना जेन बेयाव सुबिदाखौ मोननो हायो बिथांमोनखौ आं बे समाव खावलायनाय थाखाबाय। अब्ला नोंथांमोना खोनाखाबाय जों माबायदि बाहागो लानो हायो। बेनिखायनो नोंथांमोना जाय बाहागो लागोन बिथांमोना आंनि डिसक्रिपसननि लिंकआवहाय मबाइल नाम्बार होनाय दं। बेवहाय नोंथांमोना वाट्सएप खालामनानै आंनो भिडिअफोरखौ हरनो हागोन। आरो नोंथांमोना जुदि गोनांथार जायोब्ला आंनो कलबो खालामनानै नोंथांमोना सोंहरनो हागोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ आं मिजिंथिदों। आरो बे भिडिअखौ जाय बिथांमोना नायगासिनो दं नोंथांमोना बाहागो लायाब्लाबो जेन नोंथांनि नसुंसेनि नोंथांनि न'खरनि नोंथांनि मन्दलिनि लाइमोनफ्रा जेन बाहागो लानो हायो। इसोरनि गौरब आरो महिमा जाथों। दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोनथोंसै। आमेन।